Hello friends, Boro by Bodo Job Info official YouTube channel dini Sunday so bini थाखायनो ApSC आरो Assam Forest नि आपडेट लाबोदों दा गोबां कमेन्ट्स खालामो ApSC आ मा जाखो मानो दासिमबो एप्लाइ लिंकआ एक्टिभ जायाखै होननानै थ' जियानो लोगोफोर जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना लानो हागोन आंनि चेनेलाव साख्रिनि आपडेट मोनबाय थानो दा मानि थाखाय पस्टपन जादों बिनि सायाव डिटेल्सखौ लाबोदों आरो लोगोसे आसाम फरेस्ट कमान्ड'आ दासिमबो मानो जायाखै एबा फरेस्ट गार्डआ बा ग्रेड 4आ मानो दासिमबो लिंकआ एक्टिभेट जायाखै थ' जियानो लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामगोन कमेन्ट्स खालामगोन आरो हानायसेबां शेयार खालामगोन दा लोगोफोर देग्लायनि ApSCआव भेकेन्सिया गासै 700 नि बारा दङ स' बेनि अफिशियेल नटिफिकेसन ओंखारखाबायमोन जायनि जाउनाव नोंथांमोना गोबां क्राइटेरियाखौ मिथिखाबाय दा बेयाव एप्लाइ खालामबा नोंथांमोननि बैसोआ मिनिमाम 21 इयार्स आरो लोगोसे नोंथांमोनाहाय क्वालिफिकेसन होनोब्ला डिग्री पास जाथारनांगौ डिग्री पास जायाबा बे पस्टआव हानाय नङा जायखिजाया डिग्री पास बानो हागोन स' बिनिफ्राय बे ApSC पस्टआ 700 नि बारायाव नोंथांमोना गोबां चान्सखौ मोनगोन बेनिफ्रायनो हमना ला गोबां गिदिर गिदिर पस्टआव साख्रि मोनगोन जेरै VDO DTO आसाम पुलिस सार्भिस बेनिफ्राय ACS नोंथांमोना जाहैनो हागोन स' बिदिब्ला बे मानो पस्टपन जादोंमोन दा बाथ्राया जाबाय लोगोफोर माखासे रिजार्भेसन थायो दा बेफोरबादि साख्रिया बयनिबो कास्टआव रिजार्भेसन थायो थिग बेबादिनो EWS नि थाखाय रिजार्भेसन दङमोन आरो बे एसे प्रब्लेम जादों डकुमेन्ट्सनि सायाव थ' जियानो जा लोगोफोर बे गोदान एप्लाइ जाफिनगोन माखासे रिजार्भेसनखौ लानानै एसे गोनो गोथो जादों जायनि जाउनाव दासिमबो एप्लाइ लिंकखौ एक्टिभ खालामनो हाथ'वाखै आरो जागोन नोंथांमोना जेबो टेनसन गैया नाथाय STP आ 10% रिजार्भेसन मोनखायो नालाय स' बिदिब्ला दायो फैबाय आसाम फरेस्ट डिपार्टमेन्टनि सायाव अके देन बेनिफ्राय एप्लाइ डेटनि सायाव दा ApSC आ गोदान एप्लाइ डेट होयोबा जों डिटेल्सखौ लाना फैगोन जाहाथे नोंथांमोना मोननो हायो आसाम फरेस्ट नोंथांमोना कमान्ड' एबा बेटेलियन बा ग्रेड 4 गासैखौबो लानानै 2000 नि बारा भेकेन्सि दङ जेराव ग्रेड 3 आरो ग्रेड 4 दङ दा ग्रेड 4 आव स' लोगोफोर ग्रेड 4 आव 8 पासनिफ्रायनो हागोन नोंथांमोना 100% 8 पास 9 पास 10 पास ग्रेड 4 आव हागोन स' बिनिफ्राय HS पास हागोन हाया जेब्ला फैगोन आपडेट नोंथांमोना लाबोगोन देन बेनिफ्राय ग्रेड 3 आव डिग्री पास हागोन दा लोगोसे HS पासआबो ग्रेड 3 आव हायो दा जियानो जा लोगोफोर कनस्टेबल बेनिफ्राय फरेस्ट गार्ड आरो लोगोसे गोबां फरेस्टार ग्रेड 1 थायो स' बेयावबो हागोन आरो लोगोसे ग्रेड 4 आवबो हागोन हौवाफोर हिनजावफोर गासैबो अल आसाम केन्डिडेट्स 18 निफ्राय 30 इयार्सआथ' हाखागोन कनस्टेबलाव स' बिनिफ्राय कमान्ड' बेसेबां जागोन मिथिया बेनिफ्राय फरेस्ट गार्डआव गोबां मेक्सिमाम बोसोर 40 इयार्ससिम हायो आरो ग्रेड 4 आव नोंथांमोनाबो 40 एबा 45 इयार्ससिम हागोन आरो जेब्ला बेनि अफिसियेल डिटेल्स फैगोन आं नोंथांमोना आपडेटखौ लाबोगोन नाथाय बेखौ कन्डाक्ट खालामगोन आसाम पुलिसआ दायो आसाम पुलिसनि गोबां एप्लाइ सोलिगासिनो दङ बिनि थाखायनो जाहाथे लिंकआ प्रब्लेम जायो बायदि बेनि अफिसियेल नटिसखौ होआखै आरो जेब्ला अफिसियेल नटिस होगोन ना अब्ला एप्लाइ खालामबा गोबां ट्राफिक जायो स' बेखायनो एसे सार्भार डाउन जाजानो गिनानै खिजानि होआखैबो जानो हागौ मानोना आसाम पुलिसआनो कन्डाक्ट खालामखागोन नालाय स' नोंथांमोना बे जानुवारि दानावनो जोबनायथिं मोननायनि चान्सआ दंखायो स' बेनोमोन दिनैनि सानडेनि माखासे आपडेट